हाबाफारिजों खुंनो लानाय दिनैनि खुलुमबाय दाथ' जुब जुब अखा जोबोद गोजांदों आंबो खिन्थु बाथ्राया बेनो जाहैबाय दिनै 1 नं नाहरबारि 2 नं नाहरबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव जिहेतु बैसागो बिदाय हाबाफारि लादोंमोन बे बिदाय हाबाफारियाव दा गोबां बारहुंखाया लोगो मोननानै गोबां पेन्डेल न' बां गेलेनाय मोसानाय दा थाथ'नो गोनां जाबाय नोंथांमोना भिडिअ क्लिपनि गेजेरजों नुखादों खोमा माबायदि एसेबां बारहुंखा अबस्था गैला आङो गंफा दखानफोरखौ देखायनि आरो मा लुकसान जाखो मा लाब जाखो थारैनो बेयावथ' लाब होननो खुनु खोथायानो थाखानाय नङा जागायनायसोमोन नालाय लुकसानाव मा जामारखो बेखौ आरो नायदो नोंथांमोना क्लिपखौ माबायदि ओरैबायदि बार माने दहाय देखायदोंमोन समायना गोजामोन बियो जायगाफ्रा ओमफ्राय दाथ' दहाय मोजांमोन दा लांखा सिंखा नुवाखै बोथोरा दसेनो मा खालामनो हायो मा खालामनो हाया दा नै ट्रेक्टरावबो नांफैबाय माल सेल थिखोनोसो लाहार फाहार खालामबाय नामा मा जाखो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दखाना बिरलांजोब्बाय मा दखानमोन बिरलांजोब्बाय दा ट्रेक्टर लाबोबाय दा जों ओरैजाय थांनि दखानखौ सोरगिदिं देखायनो खावलायबाय नैबे नाखै माबायदि अबस्था सिङाव एसे देखायलाय नै दाब्ले मोजां देखायलाय केमेरा पारसन गोजाननिफ्राय एसे देखाय मोजां क्लियार भाबै बुरा देखाय माने जाहाथे नुनानै मिथियो थारैनो गिख्रंथावमोन जिहेथु इसोरा मोजाङै मोजां बासायबाय जिहेथु बे बोथोराथ' समाव बारगोन समाव दुंगोन नाथाय बिनि गेजेरजों बे गावनि खामानिखौ मावलांबाय थेवब्लाबो मानसिफ्रा हयथ' जेबो जायासै खोमा दखानाव मानसिफ्रा जेबो जायासै खोमा ना जेन थेने बासिबाय एकदम बे हमथा जेने थानायखायसो माल साल बुखारलांबाय ना गथ' उन्दैफोरबो दंमोन सानै दंमोन जेबो जायासै बेयाव एब्रेनानै थाबाय जों जेने थेने एब्रेबाय गोबां गोसाथारमोन बाराबो नङा होमबा हरखाब फैदों नङा होमबा हरखाबै फैदोंमोन ओमफ्राय बे टेबोलखौ फिथिंनानै टेबोलनि सिङाव जेने थेने मानसिया बासायबाय आरो उन्दै गथ' दंमोन 5 बोसोरिया सासे 3 बोसोरिया सासे गथ'फ्रा नोंसोरनो लाबोखानायमोन ना जोंनि लाबोखानाय नैबे टेबोलावसो आरो ना बै सिङाव जोबोद आरो देखायबावनि गोबां जायगा बिदिनो माने बुंनो नाङा नैथिं नायदो आरो गेटनि अबस्थायाबो गैला गेटआबो मोनथाम बेयाव बेनार दंमोन गांसेबो बेनार थायासै दा मिनिनो ना गाबनो जोबोद दुखुनि बाथ्रा जाबाय माने बे भिडिअनि गेजेरजों आं गासैखौ दिन्थिजोबगोन आरोखि बेसेबांबा समायना रमायना खालामदोंमोन नाथाय दिनै बे अबस्था बेखौ गोजाननिफ्राय देखायलाय नैबे पेन्डेलखौ माबोरै जाखो नै बेथ' एकदम मोजांमोन बेबो देखो बेबा मा दखानमोन मा जालांखो सोंनो बे पान दखानमोन बै पान फानदोंमोन दहाय बोखारस्लाबनोनो हायाखै माने आलाय सिलाय नायलाय बेयाव नै बेबायदि अबस्था मा दखान गैला ना उरायजोब्बाय दाउदैसो लस जाजोब्बाय नै दाउदैयाबो लस जाबाय जारला जाबाय गुगुनि दाउदै लस जाजोब्बाय साफानि दे बेयाव गोबां नै ड्रिंक माने मा होनगोन कल्ड ड्रिंक मोननाय बेफोरो बे कल्ड ड्रिंक बेयाव पावारबो दंलायोमोन नै लोंबाय थाग्राखाय आं सिनायदों पावारखौ नै दखानखौ लांसै ना मा लांनोसै न'आव दोनहैथ'नोसै दाथ' न'आव दोनहैनायनि अनगा माथो जाबावनो न'आव दोनहैथ'नोसै ओरैनोथ' माल माथाफोरखौ बोखारस्लाबनो हायासै खोमा
गथाय आलाय सिलाय जालांबाय बैसागो दे बे माथो खालामबावनो ओरै गोबां नाखै मानसिफ्रा जिं जिं हाबबाय दा बैथिं मोसाग्राफोरखौ एसे दिन्थिनोसै मोसाग्राफ्रा बेयाव मोनसे गेलेनाय काबादिमोन नामा बियो बेबायदि आरो नायदो बेसे खस्थ' जाखो मानसिफ्रा दुखुनांथाव बाथ्रा नायदो बेयाव हाबसोना थानो गोनां जाबाय गोबां खस्थ' बेबायदि आरो दा नाय गोबां माने जितु बै स्कुलाव देखायहरलाय स्कुलाव माबायदि जादों नायदो गोबां माने बेखौ नोंथांमोना बेखौ नुनानै मिथिखाबाय माने बे स्कुल थाखानायखाय बेयाव मानसिफ्रा थानानै रैखा मोनबाय आरो दावराव जालायथारबाय ओरैबायदि अबस्था बे स्कुलाव थाबाय दा नुनानै मिथिखाबाय बे गुवार गेवलां फोथाराव माने पेन्डेलनि अबस्था नायदो गोजौआव सियार टेबोल सेस माने देग्लाय खननै जाबाय जोंनि ओनसोलाव गिदिर गिदिर आरो बेबो नैबे दिनैनाबो हरखाबमोन आरो जोबोद माने बुंनो दा बेयाव दैदेनगिरि बिथांमोनखौ सोंसै बेयाव नैबेयाव दङ पेन्डेलाव जोंनि लोगो मोनबाय आफादगिरिया दा बे मा कारपेटआ सियाखै नामा होनदों दाथ' दुखुनि बाथ्रा दुखुनि बाथ्रा माने दुखुनि बाथ्रायानो होनांसिगोन मानो होनना बुङोबा फुंनिफ्रायथ' बोथोरा खोब मोजांमोन नै दा दसे समनि गेजेरावनो माने बारफ्रा फैनानै गोबां माने जोंनि मा होनना बुङो थानाय रायजोफोर थानाय पेन्डेल बायदिसिना थासारिखौ खोब गाज्रि खालामना गालांबाय मावनो उफाय गैया दा रायजोफोरखौ मा खावलायगोन जिहेतु रायजोफोरखौ गोबाङा फैदोंमोन बाहागो लाफैदोंमोन नोंथांमोननि जे बे हाबाफारिखौ गाजा गोमजा खालामनो बेयाव हयथ' सोर गोबाङा खस्थ' मोनलांबाय जानो हागौ बेथ' रावनिबो नङा आंगो बैसागोसो बिनि सायाव माबाफोर एसे रायजोखौ आं बेखौनो खावलायनो सानो जे मा खालामनो उफायथ' गैया बोथोरनि खोथा नङा होनबा आरो बेबायदिजों जोङो मोनबोखानाय भुगिबोखानाय होनना बुंनांसिगोन गेजेर गेजेर बारजों अखाजों बेखौ आरो बयबो मिथिखायो गाबोननिफ्राय मोजां जागोन प्रग्रामा आरो सोरबा सोरबा खस्थ'थ' मोनखादों बोथोरनि माबायै मा होनना बुङो अखा सिजानानै मा सिजानानै जेबो नङा गाबोननिफ्राय जों आरो इसोरखौ जेनेबा आर'ज गाबो जोङो गाबोननिफ्राय बोथोरा मोजां खालामगोन जोंना एसे जेरैबायदि समाव जोंना जोबनांगौमोन बेबायदि समाव जोंना जोबनाय नंला एसे लावलांगोन आरो जेबो नङा बेनिखायनो आं बेखौसो खावलायनो सानो जेबो जिंगासिनांगौ गोनां गैया हाबाफारिखौ मोजाङै जोङो जाफुंलांगोन आरो जाफुंहोथारगोन बे जोंनि नाजानाय आरोखि थांखि आरोखि निस्सय नंगौ बे बैसागो बिदायखौ जोङो आबुङै बिदाय होथारनांगोन नङा होमबा बे बोथोरा माबा मोनसे खालामदों होननानै जों गारनाङा आदाया मा बुंगोन जिहेथु रायजोफोरा गोबां गाजा गोमजा खालामनायनि सेस्तामोन बे समाव हरखाब बोथोरनि गेलेनाय ओरैनो माबाफोर दुखु फोरमायगोन माबाफोर आसा खालामगोन जोबोद दुखुनांथाव जाबाय जोङो जोबोद गाजा गोमजायै खालामनायनि थांखि लादोंमोन आरो बेबायदिनो जोंनि सिलाफोथार दख'रा बे बैसागु फोरबो आफादनि हांख्रायनायाव गोबां गामिनिफ्रायनो लोब लोब रायजो राजाफ्रा बाहागो लानो होनना फैदोंमोन नाथाय दुखुनांथाव खोथा जे मिथिंगानि बेफोरबायदि बारहुंखानि जाहोनाव दिनै सा ससेयावनो जोङो बे दिनैनि हाबाफारिखौ दोनथ'नांगौ बायद' जाबाय मा खालामनो जोङो सानदोंमोन जे मानसिफोरनि जेरैबायदि बाहागो लानो फैदोंमोन बेयाव दिनैनि बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंगोन नाथाय बोथोरनि बेफोरबायदि खालामनायाव जोङो रायजोनिसिम निमाहा बिनाय थाबाय बा दुखु फोरमायनाय थाबाय आरोखि गोजोननाय थाबाय बिथिं आरो बेफोर आलाय सिलाय लांखा सिंखा जानायखौथ' नुखाबाय ओरैनो नोंथांमोननि दैदेननायाव जितु बे बोसोरै जाबाय थानाय बे हाबाफारियाव दिनै गिबि खेब देग्लायनि बोसोराव आरो बेयाव बेबायदि अबस्था ओरैनो मा बुंगोन दिनै जोंना बैसागु फोरबोआ सेथि हाबाफारि बे हाबाफारिया फुंनि 10 बाजिनिफ्राय जागायै नैबे मोनाबिलि समसिम मोनफैबायमोन माखासे हाबाफारिया जोंहा जोब्बायानो हमजाबायमोन दिनैनि सानसेनि हाबाफारिया नाथाय बे समावनो बेथ' जोंनि सोरबा सुबुंनि माबा गोरोन्थि नङा
आफा आनान गसाइ इसोरनि जिथुनाखि मावनाय बेखौसो जों बुंनांसिगोन नङा होमबा दाथ' बेखौ जोङो सोरबा जोंनि सुबुं माहारिया मावना होननानैथ' बुंनो हाला आफा आनान गसाइ जिथुनाखि मावबाय अब्लाबो जों बर' हारि हिसाबै हारिमु दैदेनगिरि हिसाबै जोंथ' बर' हारिया माने अखा बांखा हाब्रु जिखुनु सहाय सुला आरो सहायनानै सोलिबोनाय सुबुं माहारिखा बेनिखायनो आङो खौसे बर' सुबुं आफादनि आफादगिरि जानो खावलायनो सानो रायजोफोरखौ जाहाथे दिनै जि एसे खस्थ' मोनदोंब्लाबो जाहाथे आफा आनान गसाइया गाबोन बोथोरखौ मोजां हरोब्ला बा मोजाङै मोजां गाबोन जोंखौ नैथि हाबाफारिखौ दैदेननो होयोब्ला जोंनि सावथान ओनसोलनि गासैबो जोंनि बर' गामिनि मोसाखावरि मेथाइ खनगिरि देंखोगिरि आरो माखासे जोंहा गेलेनाय फरायसा फरायसुलिफोर दं बिथांमोना जाहाथे गाबोन बाहागो लाबावगोन होननानै जोंनि सिगाङाव फोरमायलांदों जाहाथे दिनै जिथु आद्रा थानाय जिथुनाखि जोंनि हाबाफारि बे हाबाफारिखौ जों गाबोन एसे थाबैनो जोङो नैथि हाबाफारियाव जोङो बेखौ फोजोबनो सानदों आरो गोजोननाय थाबाय बे आदामोननि दैदेननायावनो बे हाबाफारिया जादोंमोन नाथाय बेखौथ' सोर हमथानो बयबो मिथिखागौ बोथोरा गावनि समाव गावनि खामानिखौ मावखायो बिनि गेजेरजोंबाबो जोंहा बर'आ सुबुं हिसाबै गावनि खामानिखौ जोंबो मावलांनांगोन थिग बेनोमोन फुंनिफ्राय बा दाख्लैनिफ्राय जों गाजा गोमजा जिहेतु स्रां बे हाबाफारिफोरखौ दिन्थिबाय थादोंमोन थिग दिनै आं बेयावनो फुंनिफ्राय सानसे दङ हिसाबै दा मा जाखो दिनैनि जिहेतु 23 एप्रिलनि गिबि सानाव जिहेतु बारहुंखाजों खहा जानाय बारहुंखाजों आलाय सिलाय जानाय बे नुथायखौ नोंथांमोननो फिन खनसे भिडिअ खालामनानै दिन्थिफिननाय जाबाय गोजोन्थों अरुण ब्रह्म इउटुब चेनेलनिफ्राय